नोंगौ बयबो मिथिगौ दिनै बैसागु बा जों संक्रान्ति दिनै मोसौ बैसागु बेहाय बर'नि गोबां गामिफ्रावनो बर'ल' नङा बेयाव आसामफ्रा बा आसामनि मानसिफ्रा बेखौ जोङो बिहु मुङैबो जों मिथि मोनो आरो लोगोसे जोङो बर'नि बैसागु होननानै जोङो बयबो मिथिगौ दिनै बैसागुनि दिनै मोसौ थुखोनाय मोसौ बैसागु दिनै बे हाबाफारियाव आं बे समाव दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाइ हालामनि लादामगुरि गामियाव दंमोन लादामगुरि गामिनि बे दानसोरां बर' गेजेर फरायसालिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव दङ दिनै बे मोसौ बैसागुआव दिनै लादामगुरि गामियाव सेभेन स्टार क्लाबनि बानजायनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ जोङो नुनो मोनदों बेवहाय माखासे मोसाखावरि बिनानावमोना मोसानायखौ जों नुनो मोनदों बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बेहाय जों मिथिनो मोननाय बायदिब्ला गं 8 गामिनि बेहाय रायजो राजा बा गामिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेहाय रायजो राजा बर' रायजोफ्रा बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों बे समाव केमेरा पार्सनखौ आङो दिन्थिफुंनो थाखायदों दिनैनि मोनसे समायना मेहेरगोनां हाबाफारि गाब गोनां रंजानाय बैसागु बोथोर सफैब्ला जों बयबो मिथिगौ बर'नि आमाय थिकुल बिखानि खावसे होननानै जों बयबो मिथिगौ बे बैसागु रंजानायखौ बेहाय गोबां मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों बे समाव आङो केमेरा पार्सन बिथांखौ जोंहा आंनि खाथियाव दङ दा बे समाव बे सेभेन स्टार क्लाबनिनो आफादगिरि बिथां कासार बसुमतारी बे समाव दङ कासार बसुमतारीनिफ्राय आं मिथिनो नाजागोन दिनै बैसागु बोथोर बैसागु बरायनाय बे हाबाफारिखौ नोंथांमोना फुंनिफ्राय माबायदि दासिम जागासिनो दं औ नंगौ दिनै जोंहा सेभेन स्टार क्लाबनि बानजायनायजों ब्रैथि खेब हाबाफारि बे जोंहा सोलिगासिनो दं दिनै बुंनो थाङोबा जोंनि थाखाय संक्रान्ति होननासो जों बुंगोन माने गुरु बिहु आरोखि बे गुरु बिहु एबा बे जोंनि संक्रान्ति दिनाव फुंनिफ्राय जोङो मोसौ थुखैनायनिफ्राय आरम्भ खालामदों मोसौ थुखैनाय जेरैहाय जोंनि परम्परा गोदो गोदाय आबै आजौआनो जोंखौ फोरोंलांनाय जे नेम निथि दङ बे नेम निथिजों जोङो जोंनिनो बे दाउथु बिखा दख'रानि गाहाय गोथारि बिथां मानगोनां कुसु बसुमतारी बिथांखौ जोङो लानानै जों हाबाफारिखौ जोङो बानजायग्रोबाय बिनि उनाव जोङो जायगा फोसाबनाय साखोन सिखोन जिहेथु जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोंहा साखोन सिखोननि खोब गोनां बेनिखायनो साखोन सिखोन खालामखांबाय फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनायखौबो जोङो खुंफुंलांबाय एबा मावफुंलांबाय दायो दिनै नैबे थामथि हाबाफारि होनना बुंनांगोन जोङो थामथि एजेन्डा बेयाव जोंनि जेनेरेसनफोरनो जोंनि बैसागु बोथोरनि जे बैसागु बोथोरखौ जों बरायनाय हाबाफारियाव जोङो जे गाबोननिफ्राय जासिगोन बैसागु बोथोरा बे बैसागु बोथोरखौ जोङो मा रोखोमै जों बरायनांगोन एबा जों मा रोखोमै जों रंजानांगोन एबा जों मा रोखोम रंजायोबा जोंनि आंगो बर'नि हारिमुखौ जों दिन्थिफुंनो हागोन नैबेफोरनि सायाव जों एसे एनै सावरायगोन बिनि उनावहाय जोङो गेलेमु आयदा लादो जिहेतु दिनैनि दिना एसे रंजानायनि दिन जों बरायनाय मोनसे हाबाफारि लादों जिहेतु बे बरायनाय हाबाफारिखायनो जों एसे रंजागोन रंजायै रंजायै जों बरायगोन बेयाव माखासे गेलेमु आयदा लादों बेवहाय जेरै दङ जोङो फारियै बुंनो थाङोब्ला जों दुरुं बोलायनाय गामि नाङै जों 8था गामिजों सेभेन स्टार क्लाबखौ दाफुंना लादों बे 8था गामिनि गेजेराव जोङो दुरुं बोलायनाय बादाबादि जागोन ओमफ्राय नैथियाव जोङो बिदिनो मेगन खाथेनानै हांसो हमनाय दुरुं बारनाय जेरै दुरुं बारनाय होनना बुङोबा दै बोरि गेलेनाय आरो बिदिनो गोबांथा सम थैयोबा जों गेलेलांबावगोन दङ जोंहा बिदिनो गोबांथा आयदा बे हाबाफारियाव गोखा गोखै जानाय बाहा लादों नामा गोखा गोखै जानायाथ' एकदम सियर बे थाथारो डेफिनेटलि बे गैयाबा जोंनि जिथु गुरु बिहु एबा जोंनि संक्रान्ति दिनानो जाया गोखा गोखै जानानै दिनैनि माने 101ता गोखा गोखै होनना बुङो आरो बे 101ता गोखा गोखैखौ जायोबालायनो दिनैनि दिनाव जायोब्लालायनो गासै बोथोरनि बेराम आजारफ्रालायनो स्रां खारोलायनो आरो जाहाथे जानो हायाथों होननानै जों जायो बे जोंनि गोदो गोदायनिफ्राय फोथायबोबाय थानाय बा गोदो गोदाय आबै आबौनि फोरोंबोनाय मोनसे निति आरो जों बेखौ गारनो हाया बे गोखा गोखै जानाया जोंहा जाखागोन आरो सोलिगासिनो दं आरो बे जानो थाखायबो रेडि सेभेन स्टार क्लाबनि नोंथाङा आफादगिरि महरै जेनाखि बे हाबाफारिखौ बोसोरब्रै जाबाय नोंथांमोनहा खुंनाया दिनैसिम माबायदि खुंबोबाय थादों बेखौथ' बोसोरफ्रामबो साबसिननिफ्राय हामसिन जों खुंनो सेस्था खालामबाय थादों आरो उनावबो खालामगोन सिगां बोसोरफ्राव जोङो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनि जोंनि 8ता गामि ओनसोलनि माखासे जोंनि जेनेरेसन जायफोरनिखि लाइमोन गथ'फोर दङ बिथांमोनखौ गिबियाव जोङो मावबादा जों होग्रोयो जिथु दामजु दामनाय मोसानो फोरोंनाय बेखौ जोंनि बुंनांगोन मोनसे खोथायाव जोंनि बाख्नायनांगोन जोंनि अबिनाश नार्जारि बिथाङा जोंनि जाखांफु समाज सिबियारि बिथांनि दैदेननायजोंनो जोंनि लाइमोनफोरनो मोनसे थुलुंगानाय लाबोदों एबा बिथांनि
मोनसे बावसोमनायजोंनो जे जोंनि लाइमोनफोरखौ जेनेरेसनफोरखौ बेबायदि मावबादा होनायनि गेजेरजों आरो जोंनि सेभेन स्टार क्लाबनि दैदेननायजों जों मावबादा होयै होयै जों बेबायदि थासारिसिम लाबोनो हादों आरो जों उनावबो लालांनायनि परिबेसाव दं आरो साबायखर थाबाय बिथाङा सेभेन स्टार क्लाबनि आफादगिरि कासार बसुमतारी बिथांनिसिम साबायखर जासिबाय आं बे समाव दंमोन जेनाखि बे दिनै फुंनिफ्रायनो जोङो बड' लाइभ 24नि जानानै बेखौ समायना रमायना बे बैसागु बरायनाय बे फोरबोखौ जों दिन्थिफुंनो नाजादोंमोन आरो आं दंफैयोमोन धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालामनि बे लादांगुरि गामिनि दानसोरां बर' एमइ स्कुलनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव आं दंफैयोमोन बे गेवलां फोथारनिफ्राय आङो बड' लाइभ 24नि जानानै बिनाराम बसुमतारी खौरांगिरि गोजोन्थों खुलुमबाय।